खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आंनि मुङा नबजित बर', गामि हाजिरा, मुसलपुर, बाक्सा। नोंथांमोननो दुखु गोनां रादाब फोरमायनो सानदोंदि थांनाय 16/10/2022 खालारखालि आंनि बिसि रुकुमनि बर'आ आं न'आव गैयै खाबु लानानै जेबो खिन्थायालासिनो 5 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ लाफानानै न'निफ्राय खारखोमा लाङो। आं दासो मिथिनाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि टेपाघाट होननाय गामिनि बिसि थाखानाय प्रबित बर'आ आंनि बिसि रुकुमनि आरो उन्दै हिनजावसाखौ गुबुन रायजोआव लांखारनानै फानहैनायनि सोलो खालामगासिनो दं होनना खोनानो मोनदों। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायो दि नोंथांमोना बिसोरखौ बबेयावबाफोर नुसनबायोब्ला हमथाना दोननानै नैबे जानबुं नम्बराव 9394815220 8011953350 मबाइल नम्बराव गोख्रै जाहाथे फोरमायहरो। गोजोन्थों।